Ready जाजोब्बाय फुजा होसिगोन। Hello everyone, Kulumbai, nwngtangmwnko आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायहरबावनाय जाबाय। जोंहा नै दिनै ओंखाम गोरलैनि फुजा होगोन आरो माने जोंहा दिनै न'आव ओंखाम गोरलै आरो दा फुजानि रेडि खालामगासिनो। फुजा होसिगोनानो आरो जोंना अजायाबो सफैखाबाय। गासिबो रेडि जाखाजोब्बाय। बाथौआव हाबसिगोन, फुजा होग्रोसिगोन, ओमफ्राय बिनि उनाव जानाय लोंनायनि रेडि खालामसिगोन आरो जगार खालामसिगोन। थ' बिदिबा नायलांबाय थादो नोंथांमोनाबो भिडिअखौ जोबजासिम। खोआखै थियाखै होननानै जोंखौ दाय होनायखौ नुनो मोनो। फुजाया जोबसिगोनानो बारिनियाव दसे बेयाव होखांबानो जोब्बाय आरो फुजाया। Hai, nung malam na. Nah. Nung malam baru na. Nung pakunya, nung bilang na. Ah, masih. Kamu ada pudong Kulumbai ni. Mama. Cina itu mana? Awak tu dah belum boleh. Aku belum ngaku malah lupa. फुनानै दोनजोबखाबाय नै। अमा बेदरखौ एव संजागोन नामा खुमब्राजों दाउजोंखौ संजागोन खोमा। खुमब्राखौ साराय गिदिराव संनानै दोनदां। Mana lain dua ni? Angko dah. Deh, jatuh deh. Kumbrajang daw bulat. सबाय ओंख्रि सबायजों नाथुर बेदर खावसे जामलायबाय। बेयो बुट चाटनिमोन, खासा बुट, काबुलि बुट, मुला हानाय। नैयाव दाउ बेदर दंबावो।
Iya.